नोंथांमोननिसिम मोनसे आरो आं गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों। दिनै आं जोबोद खुसि। मानि थाखाय खुसि होनबा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। दहाय माखासे थाम्बनेल लिरनानै आं नोंथांमोननो पस्ट खालामदों। सोरबाफोर नुबाय जानांगौ, सोरबाफोर नुवाखै जानांगौ। आं दिनै एबा बे मासाव 1500 साबस्क्राइब मोननो हादों। टटेल दा आंना 4K थांबाय नोंथांमोननि अननायाव। बेबादिनो नोंथांमोना आंखौ अनसायो आरो नोंथांमोना आंनिफ्राय मोनसे गियान मोनो। जादोंब्लाबो जायाखैब्लाबो नोंथांमोना नंगौ बुंनायखौ नोंथांमोना सिनाय मोनखायो आरो नङै बुंनायखौ नोंथांमोना मिथिखायो। बेखायनो आं नोंथांमोननो खिन्थायो। आं दिनै जोबोद खुसि नोंथांमोननि अननायजों लोगोसे आंनि माखासे दिनै 4K मोननायनि थाखाय बेखिनियानो आंनो थोजासे खुसि। मालायफ्रा सानो 1,50,000 बेफोरनि सायाव माने आं जेब्लासिम मोनफा मोनफा खेमसेनो 1K मोनबाय थाबा आं नोंथांमोना नटिस होबाय थागोन। दायो बियो जिखियानो जादोंला नोंथांमोन न'आव थानाय मानिनो जोङो मास्कखौ गाननांसिगोन नै। दा आं नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय दा खुनानै दोनथ'दों। खिन्थु आङो न'आव थानाय मानि मास्क, उन्दुनाय थानाय मानि मास्क गानो आं दा। माने आंनाव जोबोद गिनाय फैदों दायो कर'ना COVID-19खौ लानानै। नोंथांमोना दा माब्रै दं आं हले मिथिया, खिन्थु आसामाव जोबोद बारायगासिनो। नाथाय बिनि सोमोन्दै आं रायज्लायनो फैयाखै नोंथांमोननि सिगाङाव। मोनसे आंनि बे गोसो खुसिखौ लानानै आं नोंथांमोननो दिनै मोनसे गियान होनो सानदों। बे गियानखौ नोंथांमोना जुदि जादोंब्ला लाइकजों लोगोसे आरो जायफोर गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेखौनो आं नोंथांमोननि एबा नोंथां लोगोफोरनो आं मोनसे खोथा बुंनो सानदों। बेखौनो दा जोंनि संसाराव बा जोंनि बर'नि गेजेराव बा गुबुन हारियानो जा, जिखुनु हारियानो जा बा जोंनि बर' हारियानो जा, जों मानसिफोरनाव नोंथाङाबो नों लोगोआबो जों बांसिन मानसिजों रायज्लायोबा जों मानसिफोरनिफ्राय गोबां हेंथा राव जों खोनानो मोनो, नङा होमबा ना? बेखौनो आं नोंथांमोननो मोजाङै नोंथांमोननो गियान होनो सानो। सोरबाफोर जुदि गोसो होनानै खोनासंनो रोङाबा बेखौ मिथिनो मोना। आंनि बुंनाय रावखौ खोनासं, नोंथांमोना बुजि मोनगोन। ओरैबायदि आरोना खायसे माने आं बेखौ बुंनो थाङाखै जे मानसिफ्रा नों गाज्रि होननानै आरो नोंथांमोना मोजां ना सोर गाज्रि आं बेखौ सिनाय मोना। जाय नोंथांमोना आंजों लोगो बायदि आंखौ मोजां मोननानै दा नोंथांमोना जेनेखा दा आंखौ साबस्क्राइब लाइक खालामदों, थिग बेबायदिनो नोंथांमोना अनदों होननानै नोंथांमोननि गोसोआ मोजां होननानै आं सानो। दा बेनो जोंनि मानसिनि जेनेबा मानसियावसो बुंबाय आं सुबुं बुङाखै। मानसिनि गेजेरावनो जों बांसिन मानसि मोजां बायदि बांसिन मानसिया मोजां गैया। जेनेबा नोंथाङाबो मोजां, जोबोद मोजां, नोंथांमोना जोबोद मोजां जेनेबा सानना ला, नङा होमबा? खायसे नोंथांमोनाबो सानो जाखिनि जोंनि बर'नि समाजाव बांसिन मानसि गाज्रि नुबाय थादों, सोरनिबा बेबहारि गाज्रि, सोरनिबा ओरैबायदि दाखालि जाना थांबाय सानजा फारसे माने सासे बिफाथारानो जुदि गावनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनाय आरो गावनि फिसायानो गावनि बिसिखौ बुथारनानै न' सिङावनो फबनाय आरो बाखि बाथ्रा थैखानाय मानसिखौ बुरनानै जिनाहारि खालामनाय, बेफोर खोनायोब्ला बेसेबां गाज्रिना नोंथांमोन आरो लोगोफोर होनना बुंबाय आं। बेसेबां गाज्रिना खोनायोबा नोंथांमोननि बिखायाव बागदावखांनाय फैयो आरो गिनाय फैयो। नंगौ नङा नोंथांमोन? नंगौ। दा आं बेखौनो बुंनो सानो धोरोमनि बाथ्रा बुंनाय बादि जायो। नोंथांमोना धोरोमनि बाथ्रानि थाखाय बुंदों बेखौ दासान। जोंनि बयनिबो न'खराव मोनफा मोनफा गावबा गाव इसोर फालिनाय मोनसे मन्दप दं, नंगौना नङा? दङ दा? जिखुनु फालिनाय जोंनि बयनिबो न'खर न'खर जों बयबो फालियो। दा बेखौनो बुंनो सानदों आं, नोंथांमोना गोसो गोथौयै खोनासं। जोंनि इसोर, जों मोजांनि थाखाय जों इसोरखौ खुलुमो। दा जोंनि इसोरनाव जों मा बियो? जोंनि मोजांनि थाखाय बोर बियो आरो जोंनि पाप मावनायनि थाखाय जों निमाहा बियो, नंगौना नङा? होमब्ला जोङो बयनिबो न'खराव जोङो इसोर फालिनाय आरो गामिनि रायजोफोरजों थांनानै इसोर खुलुमहैनाय बेफोरबायदि बयनिबो गामियाव दं आरो बयनिबो धोरोमाव दं। दिनै जोङो सानफ्रोमबो जों इसोर खुलुमनानै जों मा गियान लाखो? जाय गियान लानायफ्रा माखासे गियानखौनो लाबाय, जाय गियान लायैफ्रा माखासे गियानखौनो लायाखै। मानि थाखाय लायाखै जों बेखौ मिथिया। खिन्थु ओरैबायदि गावनि इसोर फालिग्रा आरो गावनो इसोरखौ खुलुमग्रा आरो बिनिफ्राय मा जायो? नों आंजों लोगोफोरजों थाब्ला मानो गाज्रि खामानिखौ मावो आरो बुजिनाबो मानो उबुजनै अख्रा जायो? दा आं बेखौसो बुंनो सानदों। जोङो इसोरा जोंखौ बिदि थिनदों, मोजां थिनदों, बिदि थिनदों जों मोजां गियान सोलोंनो।
नङा होमबा? दिनै नाय लोगोफोर, आं नोंथां लोगोफोर आंनि बे साफ्राय फेमिलिफोरखौसो आं होनदों। नोंथांमोननो मोनसे गियानसो होदों आरोना, नोंथांमोनखौ थांखिनानै बुङाखै। नोंथांमोना आंनिफ्राय मोनसे गियान मोनगोन होननानै आं दिनै इन्टारेस्टजों मोनसे गियान होनोसै आं नोंथांमोननो बेयाव भिडिअ मोनसे इन्जय खालामदों आरोना, सिरियास साननाङा। दिनै होनब्ला नायदो, जों बयबो न'खरावनो जों इसोरखौ फालियो। होमबा जों मानो नों आंजों मानो गाज्रि जाखो? नों आंजों गाज्रि जाखो माने जायनो दिनै समाजनि मोनसे मावनो थांब्लाबो थगायनाय, मोनसे खामानि मावनो थाङोब्लाबो थगायनाय, माबा मोनसे खोथा बुंनो थाङोब्लाबो थगायनाय। थगायनाया पाप जायो होननानै नोंथाङाबो मिथिखायो। आरो खावनाय जिरादाबो पाप जायो होननानै नोंथाङाबो मिथियो। होमबा जों मानो इसोरनि गियानखौ मोननानै जों सानफ्रामबो इसोर खुलुमनानै मोननानैबो जों मानो दायखौ मावो? खोनादों जानांगौ नोंथांमोनाबो, हाथायफ्रावबो नुलाबायोना फट', बिदि पाप खामानि मावबायदियै आरा हालायनाय माबा हालायनाय जाजा खिन्थायोना। बेफोर सैथो बादिबो मोनो आं, नोंखागौ। आरो नोंथांमोनाबो बुंखायो पाप खामानि मावनाया देनै बुरिबासो थिगसे खस्थ' मोनगोन, सोरबा बिदिनो थैना थांबा नोरैखौ थांगोन, बेफोरबायदि रोखोम नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्रा खोना मोनो। होमब्ला जों थांनानै थाजासेयाव जों इसोरखौ फालिसेयावबो जों इसोरनि गियानजोंनो जों थाङाखैब्ला, जों इसोरखौ दानो खुलुमनानै जों दानो गाज्रि खामानि मावोब्ला, होमबा जों मा जागोन? पापखौनो मावोब्ला जों पापआव थांखाबाय, जों पापि जाखाबाय, नोरैखौ थांगोन होननाया नोरैक जाखाबाय। आरो नायदो, इसोरानो साजा होयो होननानै नोंथांमोना मिथियो। इसोरानो साजा होयोनो। बे मोजाङै थैखानाय नङा, इसोरा बेखौ खस्थ' होखागोन, खायसे बेफोरबायदि राव बुङोना। औ, इसोरा साजा होमारो। होमब्ला जों मानसि मानो मोजां जानो हायाखै? बेखौसो आं बुंनो सानो। दा नोंथांमोना आंनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिबाय। नोंथांमोना जाय गियान गैया बिसोरखौ फोरों आरो बुं। नोंथाङा मोनसे गियान रोङो, नोंथाङा दिनै मबाइलखौ नुनानै नोंथाङा मोनसे गियान मोनबाय, नोंनावबोथ' मोनसे मोजां गोसोनि साननाय दङ। नोंनि मोजां गोसोनि साननायखौ मानसिफोरनो फोरों, एबा नोंनि मोजां गोसो साननायखौ मानसिफोरजों रायज्लाय। आरो जाय गाज्रि राव बुंदों बेखौ गोसो गुरैयै बुं। बेखौनो आं नोंथांमोनजों मोजां थाजानो लुबैयो। नायदो नोंथांमोन, दिनै संसारा मा जादों? कर'ना भाइरासजों लोगोसे नै दाखालि अन्थाइ सौग्रावगोननो, आरो दा नै इफाननि बे साइक्ल'न मोनसे राउन्ड गिदिंनाय बारजों अखाजों दा नै उरिष्या आरो बांगाल देश नामा नैबेयाव दा बेसेबां गिदिर खैफोद जादों। दिनै जुदि नोंथांनि न'आवनो जानायमोनब्ला, नोंथाङानो माबा मोनसे खैफोद गोलैयामोनब्ला, दिनै बे मा? नायदो, जि जायगायाव बांसिन, आंथ' साननानैसो लायो, जि जायगायाव बांसिन पाप मावदों बेफोर जायगायावसो दा इसोरा दाब लायो दा इसोरा नस्थ' खालामगासिनो दं। गोदो जोंखौ आबै आबौमोना बुङोमोन, नोंथांमोन, सानसे सान्द्रि सालिगोन बे संसारखौ होननानै बुंलांदों आंनि आबै आबौमोना। खिन्थु दा आंनि आबै आबौमोना थैनानै थांबाय। बिसोर जोबोद फोथायसुलिमोन आबै आबौमोना। दिनै बिसोरनिफ्राय माखासे आंखौ फोरोंलांदों, माखासे बेनो मा फोरोंदों? सानसे सान्द्रि सालिगोन होननानै। मानि थाखाय सालिगोन होनना आं सोंदोंमोन आबैमोननाव। आबैमोना होनबाय, जों बहुद गोथार आबै एबा आबौआबो होनबाय, नायदो, जों बहुद गोथार होनबावदों, जों रावखौबो थगायना जाया आबौ बा आबै, जोङो बयजोंबो अनलायना थायो, जों बयजोंबो मिलायो होनना बुंलांदों। आरो गोदो नोंथांमोना खायसे मिथिबाय जानांगौ, गोदोनि मानसिनि साव होनाया नाङो होननानै नोंथांमोना मोनसे बाथ्रा बेखौ खोनाबाय जानांगौ सोरनिबा खुगायाव। नाथाय नायदो, दिनै गोदोनि दिनाव आबै आबौमोननि थानाय जुगाव सैथोमारमोन, जों मिथियो नंमारगौ। दिनै सिखोना जोहोलाव, दैमालु जोहोलाव मोनाबो नोंगौ खामानि मावलांदोंमोन, नाथाय बिसोरो बर'नि गेजेराव जोहोलाव बायदि। नाथाय जोङो सुबुं, जोङो जेब्ला 2000 जायो, अब्ला खायसे मानसिनि खुगा मोनसे बेरखांदोंमोन, मा राव? खोलि जुगा हाबसिगोन होनना बुंदोंमोन नोंथांमोन। खिन्थु सोर बुंग्रा, जों बेखौ दाबो थांखिना बुंनो हाया। खिन्थु गोदो खोनादोंमोन, जेब्ला 2000 जायो, अब्ला खोलि जुगा हाब्बाय होननानै बहुद मानसियानो बिदि फोसावलाबायदोंमोन। दिनै बिनि खुगानि रावानो खोलि जुग। मानो? जों गावनो गाव खैफोदखौ लाबोगासिनो नोंथांमोन। मानो लाबोखै?
जिखौ जों मावनो मोना जों बेखौनो मावगासिनो जों जिखौ मावनो मोना बेखौनो खालामगासिनो मानि थाखाय दिनै इसोरनि मुं लानानै जोङो मोनसे जुलि जादों जों इसोरनि मुं लाना मोनसे जोङो थांखि लादों इसोरनि मुं लाना जों मोनसे मोजां गियान सोलोंदों दिनै मोजां सोलोंनो नागिरनायाव जोङो मा जादों गाज्रिखौसो जों मावगासिनो बेखौनो होनदों कलिजुग जों गाज्रि हाबा मावनायखौनो कलिजुग होनना बुङो जों गाज्रि हाबा मावनायखौनो कलिजुग बुंबाय दा बे कलिजुगानो जादों जाय गोथारा गोथार थागोन जाय पापि पापि थागोन बे जुगा जोबलांगोन आं बेखौनो सानो जेब्ला सानना नाय एगजामपोल सानना नाय जुदि 100 जननि गेजेराव जेनेबा दा आं एगजामपोल नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोथा बुंनो थांदों 100 जननि गेजेराव जुदि 20 जनाल' मोजां होमबा 80 जना 20 जन मोजांखौ बुथारजोबनो हागोन बेखायनो बेफोरबायदि बांद्राय गाज्रि ओंखारोब्ला जोंनि थाखाय मोनसे लावखार दं होनना बुङो ना मोसौ गुमनो थाखाय सासे लावखार दं होनना बुङो नोंथांमोना नंगौना नङा दिनै जोंनि थाखायबो जोंखौ गुमग्रा लावखार दं सोर लावखार इसोर भगबान आनान गसाइ होमब्ला नायदो जोंनि गाज्रि हाबा मावनाय जोंबो सासे मोसौआ जुदि खोथा लायाबा बोरमाया जुदि बे लामाजों थौनानै जुदि खोथा लायाबा जों लावथिजों बुयो थिग जुदि गाज्रि हाबा मावथारबा बेखौ बोरमाखौ नों बुखायो बुयो थिगानो इसोराबो जोंखौ जाय पापि बेखौ साजा होगोन नोंथांमोन बेखौनो आं बुंनो सानो नोंथांमोननिसिम भिडिअआ गोलाव जाद्रायबाय खिन्थु आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गियान होनो हाबाय होनना आं सानो दिनै बेखौनो आं सानो जे आंनि लोगो नोंथांमोन दिनै नोंथांमोन जाय आंनि फेमिलि थाग्रा नोंथांमोन दिनै नोंथांमोना बेसेबां गियान होनानै नोंथांमोना आंनि गियानखौ लानो हाबाय होनना आं सानो खिन्थु आं बेखौनो मोजां लुगैयो जों बयबो मोजां जायो बेखौनो आं बुंनो सानो जों इउटुबारनि जानानै आं माबा मोनसे गोरोन्थि राव बुंदोंबा दिनै बेनिफ्राय आं नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होनना आं सानो जाय आंनि साबस्क्राइबार फेमिलि नोंथांमोन गोजोन्थों नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय बाय बाय